आङो खावलायदोङो गोबां खस्थ' खालामनायाथ' थैनानै थांनायासोमोन मोनजानांगौआबो बेसोमोन नाथाय गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव खनसे फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्सुवेलि आं दिनैहाय बिहासथाय ना बिथाङा दाखालिसो रुंसारि जालांबाय, एक्सपायार जालांबाय। बिथांनि बिसि बुंनाय मथे माखासे बाथ्राखौ जों खोनानानै बा नुनानै दुखुबो मोनदों। जों माने आं गोसोआवहाय दिनै गोजोन गोरोबथानि नामावहाय आखायाव हाथियार हमनानै सोरबा सासे गावनि बेक्तिनि थाखाय नङा रायजोनि थाखाय खामानि मावनानै दिनैहाय बियो एक्सपायार जालांबाय। बावहाय जायफ्रा गोथाङै दङ, जायफोर थांनानै दङ, आं दाखालिनो मोनसे खोथा बुंखादोंमोन, सिलाइ गुलिजों थैनाया मोजांमोन ना ओरैनो बेराम जानानै थैनाया साबसिनमोन होननानै माखासे खोथाखौ आं बुंनाय जादोंमोन। आंनि हिसाबाव दा आंनि मथेब्ला दा जिथु सोलिबाय थादों जेरैबायदि दा जों मोननांगौमोन, जेरैबायदि सुबिदाया जानांगौमोन, बै सुबिदाया जोंनाव जायैनि थाखाय नै बेफोरबायदिया माखासे जाहोननि थाखाय बेफोरबायदि एक्सपायार जालांदों होननानै आं सानो। बेमारा जाया नङा जोंनि जेसेबां एक्सएनडिबिफोर जायफ्रा हमजानानै बुग्लिजानाय बेफोरनि देहा मालाबाबो मोजां नङा। जिखुनु समावनो गिदिर बेराम गोग्लैनो हागौ, जिखुनु समावनो बायदि रोखोम बेरामाव गोग्लैनो हागौ। ओंखायनो जायफ्रा अनसुंथाइखौ मोनाखै बिसोरनि थाखाय थाबैनो मावना होनाया मोजां जागोन होननानै आं सानो। माब्रै होननानै बुङोब्ला दिनैहाय इउनाइटेड बे जाय बिहासथाय ना बिथाङाबो 4 लाखखौ मोननो थाङाखै। बिसिनि बुंनाय मथेब्ला गथ' सानै थालांदों बिहा दिनैहाय गथ'फोरखौ माजों फोरोंगोन? दिनै न'खरावबो जेबो गैया। जों एनडिएफबिनि न'खरनि मानसिफोर, एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा न'खरावलाय सोर बेसेबांथो दङ? रावबो जेबो गैया, जेबो गैया। जोंनि एक्स एनडिएफबिफोरनि सोद्रोमाफोरनि न'आवहाय जेबो गैया। अनलि न' गंसे थागोन बा गंनै थागोन बिदि। जाखिनि जादों जेब्ला आफादा डिसबेन्ड जानायनि सिगां सिजफायाराव फैयो कयेकजन लिडारफोरना जादों। बाद बाखि सेंग्राफोरनि रावनिबो मोजां न'खर गैया आरो मोजां फेमिलि, मोजां माबा मोनसे मोजां जिरायनानै बा माबा मोनसे साननो हानाय बे अबस्था गैया। जायनि जाहोनाव दिनै बिहासथाया गावनि बिसियानो दिनै जेबो मोनाखै होननानै गोबां खोथा बुंनो गोनां जादों जायफ्रा दिनै हरदों। थ' बिहासथाय बिसिया दिनै जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना दान्दिसे शेयार खालामनो सानदों। सिगांहाय माने आङो बिसाया बेमार जादोंमोन एनहासथाय बिनि नामा, आरो मोनसे नामा जाबाय हेब्रन नार्जारि। बियो बेमार जानाय समावहाय आङो जाय माने माखासे इउनिटेडनि गेजेरजों बा इउटुबारफोरनि गेजेरजों आङो माखासे पाब्लिकफोरनिफ्राय हेल्प माने बिदोंमोन। ओमफ्राय जाय मालाय गोसो गुदुं जानानै हरनायफ्रा हरबाय, आरो बेखौल' लानानै आङो माखासे मुलिफोरबो बायदिसिनाबो आङो बिनो ट्रिटमेन्ट होबाय। आरो माखासे बे होग्राफोरखौ आङो बुहुद धन्यबाद होदों। हामबायसै बिसोरो आंनि थाखाय होनायनि थाखाय। आरो बे होनायावबो थोजोबैलाय थाखा फैसा मोनहास'यैयावहाय आङो फुरा बेमारखौ ट्रिटमेन्ट आं खालामजोबनो हायाखिसै। आरो बियो थांनाय 25 थारिखआव रुंसारि जानानै थांनांबाय। आरो माबानिफ्रायथ' एक्स एनडिएफबि होननानैथ' जेनेबा बिदि माबानिफ्रायथ' जेबो सुबिदाखौ मोननाय जायाखै। जाय हरदों बिसोरो गोसो गुदुं जानानै थाइसे थाइनै इउटुबारनि गेजेरजों बिसोरनि गेजेरजोंसो माने बे थाइसे थाइनैखौबो मोननाय जादों। आरो बाखिखौथ' मोनाखै, बेखौथ' मोननाय जायाखै। नाथाय गोबां हास्थायदोंमोन मोनगोन खोमा होननानै। दिनै बेफोर थाखाखौ मोननाय मोनबाबो माबा मोनसे सुबिदाफोर जागौमोन खोमा दा थांनानै थासान्दि समाव, आरो बे बेमारफोरनि समावबो माबा मोनसे उफाय जाहैगौमोन खोमा। नाथाय मोननो हायाखै। आरो आंहा न'खराव दा 2 फिसाबो थालांबाय उन्दै। बिसोरखौ फोरोंनो आरो फेदेरलांनो थाखाय आंहा गोबां माने खैफोदाव गोग्लैनानै फैबाय। आरो ओमफ्राय बेराफारसे बेखौ सिगां ट्रिटमेन्ट खालामनायावनो गोबां थाखा फैसा गासिबो थांस्राजोब्बाय, सुस्रालांजोब्बाय।
माखासे डनेसन दान होनायफ्राबो थांजोब्बाय। दा फिसाफोरनि फोरोंनाय लाइफआव बिसोरखौ फेदेरलांनांगौआव गोबां उसुबिदा जानानै फैबाय, आंखालाव गोग्लैनानै फैबाय। आरो आङो खावलायदोङो, गोबां खस्थ' खालामनायाथ' थैनानै थांनायासोमोन, मोनजानांगौआबो बेसोमोन, नाथाय मोनजानायबो जालाङासै, मोननायबो जालाङासै आरो बिनि जिउआव माने बेखौ हास्थायनानैनो थैनानै थांनांगौ गोनां जाबाय। बेनिखायनो आङो दायो खावलायदोङो, जिथुनाखि बिनि थै थालांनाय सानै फिसाफोर, जाहाथे बिसोरनि लाइफआव बे माने खामानि होयो। बेखायनो आङो BTC सरकार आरो आसाम गभर्नमेन्टखौ आङो खावलायदोङो, अननानै बे जिहेथु एन हास्थायनि जि 4 लाख रां माने मोननो गोनांखौ जेन सारमोना अननानै गोख्रैनो मावनानै होयो। फिसाज्लाखौथ' आङो माने जोंथ' जाम्बि मानसि जाहैबाय, बिनि थांनाया 99आव थांनाय बादि आङो दा गोसोआव दं आरो। ओमफ्राय बे गथ'आ माने आङो बुंदोंमोन, माने बेबायदिनो लोगोफ्रा बेखौ सानसेखालि लिंफैबाय। आङो सानदों जोंहाथ' न'आव बेबायदि माबा गैया, बेनिखायनो आङो गथ'खौ माने आङो नोङो न'खरखौ सिन्था खालामनानै थाङाबा हामगौमोन होननानै आङो बुंदों। नाथाय फिसाज्लाया होनदों हारिनि थाखाय आंबो नांनायाव ओंखारनोसै। बे समाव आङो फिसाखौ बादा खालामासै, माने थांथोंसै हारिनि थाखाय नांनायाव। जोंनि बर' फिसाफ्रानो गोबां बेबायदिनो माबायाव नांखानायखाय आङो फिसाखौ हगार हरनाय जाबाय। आरो बियो गोबां दुखु खस्थ' हारिनि थाखाय नांफाबाय। आरो बेबायदिनो गोबां बियो लोगोफोरजोंबो आफादावबो जेरावखि जाया मानो बियो थांबाय, ओंखारफाबाय, मावफाबाय। बिनि गथ'आ हिनजावसा 2 गथ' थालांनाय जाबाय। दा बे 2 गथ'आनो बेखौ खांलांनो फेदेरनो माने बिमाया हारसिङै जाबाय। बेनिखायनो खावलायनाया बेनोदि, आङो गोबाव सम बियो मावलांबाय हिसाबै गोबाङानो गोबां रोखोमनि थैनानैबो थांबाय, बेबादिनो खहा जालांबाय, सोरनिबा जिबनाव गथ' गथाय गारनानै थैनोबो गोनां जाबाय। बेनिखायनो दिनै आंनि फिसाया थांनानै दङमोन, नाथाय फिसाज्लाया थांना थानायनि गेजेरावबो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै बेबो बेबादि जानानै आरोबाव बियो मोनसे बेरामजों थैनो गोनां जाबाय। खिन्थु दिनै आसाम सरकार, BTC सरकारनिफ्राय बेबादि बिनि मोननो गोनां एबा सरकारनि तरफनिफ्राय अननानै हरनाय बेबादि जोङो अनसुंथाइखौ मोननो हायाखै आरो। रावबो खबर लाफैनाय जायाखै। खिन्थु जेब्ला बियो रुंसारि जायो बे समाव 2 फैदों, बिसोरो फैनानै मान बावफैदों आरो। बि हास्थायनि बिमा आरो बिसि, बिनि बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। 4 लाखखौ मोनाखै आं बुंनाय राव नङा, बियो बिसिनि राव। आरो ओमफ्राय आफादाव थांनायनि जाहोनफ्राबो दिनैहाय बिमानिफ्रायनो खोनाखाबाय जानांगौ। थ' बिदिब्ला जों बे 4 लाखखौ हानायमानि जोंनि गभर्नमेन्टखौथ' आरो माथो बुंबावनाय, जेब्ला समा सफैगोन 2024नि इलेक्सननि बिसोरो बेस्थ' जाना दङ ना, ओंखायनो NDFBखौ जायफ्रा मोनाखै 4 लाख ना, बिसोरखौ बिसोरनि खामानिखौ मावनांगौमोन थाबैनो, खिन्थु थाबनो मावनाय जायाखै दासिमबो। दा मावाब्लाथ' आरो गभर्नमेन्टआनो, सरकारानो सोंखारिबाय थाजागोन, बुंजाबाय थाजागोन। बेखिनि बाथ्राया जेसेबां मावालाफानो थागोन एसेबांनो बुंजाबाय थागोन, मिडियायैनो ससियेल मिडियानो जेरावबो ओंखारलाबाय थागोन। ओंखायनो हानायमानि जायफ्रा खुंथायाव थाग्रा गबिन्द बसुमतारी ओमफ्राय फेरेंगा, बिसोरथ' मावथारनांगौ, बिसोरनि दायथ'थार। थ' लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।